चिरां जिल्लानि अल आसाम ट्राइबेल संघनि 6थि बोसोरारि जुथुमाया दादगारि हाथिसारनि 2 नं खाग्राबारिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव दिनैनिफ्राय गाबोनसिम खुंफुंनो हाबाफारि लानाय जादों। बे हाबाफारियाव बाहागो लाफैदों बिटिसिनि बारग' एमएलए चन्दन ब्रह्म आरो चिरां जिल्ला अल आसाम ट्राइबेल संघनि बोसोनगिरि जगेन्द्र नार्जारि आरो मासिगिरि हिसाबै चिरां जिल्ला ट्राइबेल संघ आफादगिरि मुस्रि सुकुमार बसुमतारी, बेजों लोगोसे गुबुन गुबुन जायगाफोरनि मावख'गिरिफोरा बे हाबाफारियाव लोगो लानानै हाबाफारिखौ जाफुंहोफैदों। जायफ्रा ओबीसी सेक्शन बिसोरो प्रोटेक्टेड क्लास, किन्तु among the Nepalis, those who are general category, they are not entitled to have that protected class. खोथाया बे दा बेखौ नोङो थुलमुल गल खेबसेनो जुदि गुरखा होननानै गासिखौबो सोजोबोब्ला दा बेखौ खालामबाय गभर्नमेन्टआ बे गासिबो हाबजोबो, किन्तु बिथांमोननि डिमान्डआबो जेनेरेलनि थाखाय नङा, खालि गुरखा नामखौल' नेपाली नामखौल' गुरखा चेन्ज खालामनायसै। आं जतदूर मिथिगौ मेम'रेन्डाम जेसेबां बिथांमोननि मेम'रेन्डामखौ रिसिभ खालामनो मोन्दों बै समावहाय रायजो राजा नोंथांमोननि आशीर्बादाव जिखिनि प्रतिनिधित्व खालामदों मन्त्रि हिसाबै एमएलए हिसाबै बिथांमोननि मेम'रेन्डामा बेल', जेनेरेलखौ सोनायनि थाखाय नङा, थाखानाय ओबीसी सेक्सननि नेपाली भाइफ्रा गुरखानि नामाव प्रोटेक्टेड क्लास हिसाबै गिदिं बै जेनेरेलनि थाखाय नङा। आरो अल आसाम जिहेतु होफिनजोब्बाय गतिके बे मोननै बेल्टआव मोनफिननांगौ बिसिनि डिमान्डआ मोननै, किन्तु बेखौ टटेल दिनै खालामजोब्बाय। बे मोनसे जाहैबाय, बेनिफ्राय सदियायाव प्रोटेक्टेड क्लासनि नाम्बारखौ एनलार्ज खालामबाय, बारायबाय, जेरावहाय नोङो आहम मरान मटक सुतियाखौ प्रोटेक्टेड क्लास हिसाबै सोबाय। दा जिनिसा बहायल' थाबथायालाबानो फैयै फैयै दाख्लै 4 तारिखआव नैबे सोलिबाय थानाय मासनि 4 तारिखआव आरो सांघातिक मोनसे माने ग्रहण खालामथावै जों सानथावै आरोबाव आसाम गभर्नमेन्टआ दिनै डिसिसन लाफैबाय। सनापुर आजारा रानी ब्लक, आजारा रानिया माखौ होनो एयारपर्ट, गुवाहाटी एयारपर्टआनो आजारा रानी ब्लकनि आन्दाराव। बे साफ्फा जोंनि ट्राइबेल हाजोब, जों ओरै गवालपाराजों थांबा सयगाव, बिनिफ्रायनो एखेबारे बे मिर्जा, बे आजारा एयारपर्ट एकदम बे साफा बे बेलेन ब्लक आरोखि। आरो बेखायसो हाया हा हिसाबै दं, बेवहाय फेक्टरि इन्डास्ट्रि बायदिसिनाफ्रा जायाखै। आंबो सानफ्लाङोमोन आवगायाव बे गुवाहाटीनि मानसिफ्रा एथ' गोरों गोरों मानसि दं, बहायनो राजधानी एयारपर्ट, दस्रा जायगायाव उन्नत जायगायाव थांबा नुयोना एयारपर्टनिफ्रायनो मालाय एकदम ग्रोम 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 न' बां बायदिसिना बिल्डिं ग्रोम ग्रोमखौ नुयो। बे गुवाहाटीनि मानसिफ्रा मानो बिनिफ्राय लुनो रोङाब्रा?